Ayo जोङो हरसिंगायाव हालोंबाय 콜카 जोङो हरसिंगायाव सा लोंबाय अखा बाहाय एसे मोनजादोंमोन अखाखौनो अखा सिजालांबाय बेनिखायसो बे दखानाव हाबनानै जों सा लोंबाय आरो नै बेबो नै माइ गायनो मोनसिगोन अखा हानायखाय अखा हानायखाय माइ गायनो मोनसिगोन आरो दाथ' मा खालामगोनखाय अखाया जोंनिथिंबा अखा गैया आरो बे हरसिंगायाव फैनायमोन आरो अखासो मोनजादों आरो अखासो बाहाय एसे सिजालांबाय नै हरसिंगायाव डाक्टरनाव फैनायमोन दावबायना फैनायमोन एसे आरो अखा मोनजाबाय आरो जोंनि आनजलिसाव अखायानो गैया बाबा अखायाबो माथो गारनोबो रोंला मानो जाबाय बाहारनिसो सफायगोन सिसिबगोन माथो बाबा अखायाबो गारनोबो रोंला